खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेसर नार्जारिनि मुसुखाखौ बेखेवना होबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आथियाबारि थिनालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेसर नार्जारिनि मुसुखाखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवना होयो। बिथांनि मुसुखाखौ बेखेवनानै बिथांनि फारसे फिन खेबसेबाव मान होदों। बिथाङा बर' हारिनि थामोनथा, बर' हारिनि सिनायथि, बर' हारिनि गाव सोदोमस्रि, गावनि राव आरो थुनलाइ हारिखौ लानानै थांना थानायाव मोनसे गोख्रों खामानि मावना गावनि बिहोमाखौ होलांबाय। बेखौ जों माब्लाबाबो सुख'नो हानाय नङा आरो बिथां गेदेमानि जिउमाया अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो। बेखौ आर'ज खालामो बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। बे हाबाफारियाव 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जयन्त बसुमतारी आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनजेननाय समनि गाहाय नेहाथारि आरो बिएससिनि बारग' चिफ कनकेसर नार्जारि बिथांनि फुल मोनसे मुसुखा बेवहाय बेखेवनाय जादों आरो बेवहाय बिथांनि अनजालि बिसिजों लोगोसे जोंहा क'क्राझारनि एमएलए, सिडलिनि एमएलए, लोगोसे बावैसो फोसावजानाय एमपि केन्डिडेट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि लोगोसे बयबो रायजो राजा जों बयबो बाहागो लादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों जे बिथांनि मुसुखाखौ बेखेवनानै बिथांनि फारसे जोंनि जि सन्मान, जोंनि जि मान बेखौ फिन खेबसेबाव जोङो होनो हादों आरो बिथांनि जि बिहोमा बर' हारिनि थामोनथा, बर' हारिनि सिनायथि, बर' हारिखौ गावनि सोदोमस्रि, गावनि राव थुनलाइ हारिमु लानानै थांना थानायाव जि मोनसे गोख्रों खामानि मावनानै बिथाङा बिहोमा होलांबाय बेखौ मालाबाबो जोङो सुख'नो हानाय नङा। बिथांनि खाथियाव जोंहा गिदिरथार मोनसे रिन जानानै थाबाय। दा बिथां गेदेमाया अराय सम सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आं आर'ज गाबो आरो फैबाय थानाय समाव बे मुसुखा बेखेवनायजों लोगोसे आरोबाव गोबां हाबाफारि दङ, जोङो बेखौ मावलांबाय थागोन। दिनै जोङो क'क्राझाराव जेसेबां गेदेमाफोर जोंहा दङ, बिनेस्वर ब्रह्म बिथांनि मुसुखा गायसननाय जाबाय, बिर सिलागां बिथांनि मुसुखा गायसननाय जाबाय, दा गारलाबाथा बसुमतारी बिथांनि दङ, अस्ताद गामिनि नार्जारि बिथांनि दङ, नीलेश्वर ब्रह्मनि दङ आरो बेबायदि गोबां गेदेमाफोरनि मुसुखाफोरखौ गासैखौबो गायसननो थाखाय बिटिआर सरकारा हाबाफारि लादों आरो बिनि थाखाय जोङो क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौ दायित्व होदों बे गासैबो मुसुखाखौ बानायनो थाखाय। आं मिजिंथियो जोंनि सरकारनि समावनो जोंहा गासैबो जिखिनि गेदेमाफोर रुंसारि जालांबाय, सोरबा मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि गोसोखांथिखौ जोङो लुफुंजोबनो हागोन आरो बर' हारिनि इयुनाव जोंनि फैबाय थानाय जोलैनो जोंनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रोखा रोखा बुंलांनानै बिथांमोना जाहाथे इयुनाव जोंनि जांख्रिथाय, जोंनि सोमावसारनाय, जोंनि हारि दानायनि बाथ्राफोरखौ इयुनाव दैदेनलांबाय थानो हायो। बिनि थाखाय आङो गिदिरथार मोनसे मिजिं आंनि गोसोआव दङ। दा बे हिसाबै दिनैनि बे हाबाफारिखौ मोजाङैनो खुंनायनि थाखाय क'क्राझार जिल्ला एबसु ओनसोलनि गासैबो रायजो राजा बयनिसिमबो आं साबायखर बावो। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।